1000 भिउसावहाय बेसेबां डलार जायो 2000 भिउसावहाय बेसेबां डलार जायो नोंथांमोननो आं दिनै लाइभ प्रुफ देखायगोन लोगोफोर आं मबाइल गंसे दंखायो आंनि वाटि स्टुडिअ'आवहाय हाबनानै नोंथांमोननो देखायगोन दा नोंथांमोनहा नायलांबाय था भिडिअखौहाय माने गोबां इउटुबार गिदिर गिदिरफ्रानो माने बेबायदि गावनि आर्निंखौ देखाया आरोखि ना 1K भिउसावहाय बेसेबां डलार जायो 2K भिउसाव बेसेबां डलार मोनो दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आंनिया नैबेयाव 1.1K भिउस फैदों आरोखि ना दा बेवहाय नोंथांमोननो हाबनानै देखायनोसै आङो बेसेबां डलार जादों बेसेबां भिउस जामारदों दा आं सिङाव हाबनोसै लोगोफोर दा नोंथांमोनहा नायना लादो नै 1.1K भिउस फैदों आरोखि ना ओमफ्राय बेवहाय हाबनोसै नै ओमफ्राय बेसेबां आर्निं जादों नै 0.16 डलार मिथिबायना लोगोफोर आरो बिदिनो मोनसे देखायबावगोन आङो बिनिफ्राय बहाय दंबावो नै बहाय नै 1.1K बेवहायबो हाबनोसै आङो बेसेबां डलार जादों बेवहायबो देखायनोसै आं नोंथांमोननो नै 0.24 डलार आरोखि ना बिनिफ्राय आङो 2K भिउसावहाय बेसेबां डलार जादों नोंथांमोननो देखायनोसै नै बेवहाय नै 2.5K भिउस आरोखि ना नै नायना लादो आं थगायाखै आरोखि ना नैलाय 2.5K बेवहाय बेसेबां डलार जादों नोंथांमोननो आं देखायनोसै नै 0.31 आरो 2K मोनसे भिउस फैनाय दंबावो लोगोफोर बहाय नै बेवहाय 2. माने K जानानै दं आरोखि ना दा नोंथांमोननो नै देखायनोसै आं नै 0.25 मिथिबायना लोगोफोर दा नोंथांमोनहा नुबाय लोगोफोर आं लाइभ प्रुफ देखायबाय ना बिनिफ्राय लोगोफोर आङो दायो नै बे 0.25 डलारखौहाय माने आङो सार्च खालामना देखायनोसै आरो इन्डियान रुपिसाव बेसेबां जायो नै नायना लादो 20 थाखाल' जायो मिथिबाय आरोखि ना ओमफ्राय आरो दस्राखौबो नायदो बेयावबो नायदो लोगोफोर 0.26 डलारा बेसेबां जायो नायदो थाइसेबो नङा थाइनैबो नङा नै 21 थाखाल' जायो इन्डियान रुपिसावहाय अब्ला साननानै नायदो लोगोफोर माने इउटुबावहाय माबायदि आर्निं जायो 1K भिउसावहाय 2K भिउसावहाय माबायदि आर्निं जायो नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर लाइभ प्रुफ नोंथांमोना थगायदों सानबावदो दा गोबां आंनि लोगोफ्रानो माने आंखौ भिडिअ हगारनानै माने फैसा खामायगासिनो दं सानो आरोखि ना माने जाखोमागासिनो दं माखौबागासिनो दं सानो आरोखि ना ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना बिदि साननो नाङा आरोखि ना नों 1K 2K भिउसजों जेबो लाब गैया आरोखि ना जेबो आर्निं जाया नों बेखौ नों बेसेबां उनावहाय बेसेबां 100 डलार खालामनो नोङो बिदि 1K 2K भिउस फैनानै नों जेनेबा सानफ्रोमबो भिडिअ हगारबाय मास मोनसेयावहाय नोङो 30टा भिडिअ हगारबाय 30टा भिडिअआवबो जुदि 1K 30,000 भिउस फैयोबा होमबा बेसेबां आर्निं जागोन नोङो 2 डलार 3 डलारल'सो दा माबा जागोन आर्निं जागोन होमब्ला मा लाब बेखौनो माबा माबि सानो मानसिफ्रा आरोखि ना बर'फोरनि गेजेराव सोर फैसा आरजिगासिनो दं दे इउटुबनिफ्राय हमनानै लादो जोङो एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनिफ्राय MJ नेटिं बिनिफ्राय एन महिलारि बिथांमोना बिराद फैसा खामायगासिनो दं बिसिनि भिडिअआवहाय माने 30,000 40,000 50,000 भिउस फैयो आरोखि ना मोनसे भिडिअआवनो बेसेबां डलार जागोन होमबा साननानै नायदो नोङो आंनि बे 1K भिउसावहाय माने 0.25 डलार जादोंब्ला अब्ला बिसिनियाव सानदो नोङो इन्टु खालामदो 0.25 जों 30K भिउसजोंहाय केलकुलेट खालामदो इन्टु खालामदो बेसेबां जायो मिथिबायना आरो आंनाव भिडिअ एखमबा 1Kबो फैबावा 400-500 भिउस फैयो बेवहाय बेसेबां जागोन 0.9 0.10 0.11 0.15 डलारल' जायो आरोखि ना बेवहाय मा मोनगोन नों इन्डियान रुपिसाव 10 थाखा 15 थाखाल'सो मोनगोन दा दिनैनि भिडिअआ बेनो आरोखि ना आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायबाय लोगोफोर दा नोंथांमोना बिसास खालामदो बिनिफ्राय जाय इउटुबार गोदान नोंथांमोना माने साननानै नाय नोङो जेनेबा जाय दासो गोदान खुलिनाय आं इउटुबजों एथ' खामायगोन आंबो पपुलार जागोन एथ' फैसा डलार खामायगोन गारि बायगोन मटर बायगोन न' लुगोन बिदि साननानै माब्लाबाबो इउटुबाव दावफै लोगोफोर नोङो गाब्र'गोनसो माने ओरैबायदि टाइम थायो लोगोफोर इउटुबाव फैयोब्ला जेनेबा नोंनि टेलेन्ट गावबागाव रोंगौथि गावबागाव स्किल्सखौसो देखायनांगौ जायो नालाय दा माने अडियेन्सफ्राबो सायख'यो आरोखि ना जेनेबा नोंनि भिडिअनि सायाव नोंनि भिडिअआ मोजांब्ला बयजोंबो नायजाथावबा बयबो नायबाय थागोन सानफ्रोमबो दा बिदि आरोखि लोगोफोर ना आर्निं खालामनो थाखाय नोंनि भिडिअआ मोजां जानांगोन बयजोंबो अनजानाय जानांगोन दा गोबां इउटुबार गिदिरफ्रानो माने आर्निंनि सायाव बिदि भिडिअ खालामा आंना टेक चेनेल दंबावा लोगोफोर आं बिदि हाबावनाय नङासोमोन खोमा आरोखि ना होमबाबो नोंथांमोननो देखायबाय आरोखि ना लाइभ प्रुफ देखायबाय लोगोफोर दा गोबां इउटुबारफ्रा बिदि देखाया दा नोंथांमोनहा आं देखायनायखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय बिनिफ्राय चेनेलाव गोदानफ्रा साबस्क्राइब खालामना गालांदो सानफ्रोमबो आंनि भिडिअ नायनो थाखाय आङो बिदि भिडिअ खालामबावासोमोन लोगोफोर माने माखासे माबा जाहोननि थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दा आंनि ब्लग भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर चेनेलखौहाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय